खुलुमबाय बयनि फिसौफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि RM रस्टार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर माबाफोर गलथि जालांबायदोबा निमाहा गोनां आसा खालामबाय फिसौफोर सबनोबो शेयार खालाम नोंसिनि लोगोफोरनो जेसां दङ आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेफोरबायदि गोदान गोदान लाबोबाय थागोन जोबनायाव मोनसे intro na लाग्रोनोसै बे फाग्ला बिदिजों जायो नोंसोरनाव मा हिनजावफ्रानो गैला नामा मेरगारा हिनजाव दं नै आंनाव कन्टेक्ट ला आं नोंसोरनो होगासिनो दं हिनजावफोरखौ नायनानै ला माबायदि बेसे साफा साफा उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे अमीर को नहीं रे ये दो गरीब चल बोजड़ी के फिसौफोर जोंनि बर' सिख्लाफोरा मा जाजोबखो बारु नाथाय सिगारेट सोबनाय ससियेल मिडियायाव जात जात देखायनाय मा जाजोबखो आजोसले बर' सिख्लाफोरा मा जाजोबखो बर' समाज मार साले का खोपड़ी तोड़ साले का तेरी कमर धुएं के फिर घूट ले सांसों से चढ़ेगी तू कश तो लगा ले अरे दम बोले दम ये फाग्लिया बिदिनो जायो बे फाग्लिया नुदों बर' सिख्लाफोरनि आखला माबायदि उखुन्दैखौ गोजौआव दावखो होलायलायदोंलै बाबा नुदों बा मिनिलायथारदोंलै सालायदरनलायथारदों मालाय गाननायफ्राबो नुखादों जानांगौ सिगनेलाव लोगोफोर Attendance please. Quarantine day Mari. Yes ma'am. Yes. Lockdown ajari. Present miss. Social बे फाग्लिया बेबायदिनो जायो बे फाग्लिया मेदाम बायदि नुलायदोंलै बाबा खुगाया मा जालायदोंलै distance Baglari. Yes miss. Coronavirus Musahari. Coronavirus. Be attention in my class. Otherwise, I send you back to China.